मायाव देरहाखो? ओमफ्राय आङो 72-75 केजि केटेगरियाव देरहादों गल्ड मेडेलिस्ट। सोरखौ फेजेनखो? आङो लखिमपुरनि सासे सिख्लाखौ फेजेनबाय। नोङो सोरनि सिङाव सोलोंदोंमोन? आङो सार धनेश्वर बसुमतारीनि आन्डाराव सोलोंनानै देरहाबाय दिनै। बेसे बोसोर सोखो? आङो दायो सोलोंनाया बोसोरब्रैयानो जाबाय। आरो उनाव माने मा जानाय सिमां दं? उनावथ' बक्सिंनि लाइनावनो थांनाय, अलिम्पिक्स इदिनो गेलेनायनि सिमां दं। नोंनि आइकन जायखौ बक्सार सोर? दाथ' इण्डियानिफ्राय जोंना मेरि कमानो दं। ओमफ्राय माबानिफ्राय बा बेलेगनिफ्राय नायहैयोबा बेलेग कान्ट्रिफोरनिफ्राय माइक टाइसन, महम्मद आली। ओमफ्राय इयुनावबो नाजागोन? औ, इयुनावबो नाजानोसै। बेनिफ्राय दायो नेसनेल बायदिसिना गेम्सफोर बेबायदि बेफोराव माने ट्रायलफोरखौ होदों नामा? औ, दायो ट्रायल होगोन। शिलंआव माबादों, सेलेक्सननि थाखाय माबादों, लिंहरदों, बेयाव थांगोन आं। बेखौथ' बहुद माने जोंहा प्रब्लेम जागौमोन। जोंनि मानिजाथाव मानगोनां बिटिआरनि डेपुटि चिफ मानव गेदेर गबिन्द बसुमतारी सारानो जथेस्थ' फाइनेन्सियेल खालामबाय। दालागि 5 लाखनि बारा थांबाय बिनि खरसाया, बियो होनाया आरो थांबावगोन। आरो गोबां बिथाङा थारमाने जोंनो फाइनेन्सियेल सापर्ट खालामदों। आरो बिथाङा जोंनो नांगौमानि, जों जेब्लानो खबर होयो अब्लानो बिथाङा फैयो आरो जोङो नांगौमानिखौ बिथाङा होबाय थादों आरो होबाय थागोन। आरो गोबां रायजो राजाफ्राबो आरो जायफ्रा जेनेबा टिकेटार, दुकानदार, बिथांमोनाबो जोङो स्पन्सार खालामदों जथेस्थ'। जों मोजां मोनदों आरो बिथांमोनखौ जों हामबाय होनदों गोसो गोरबोजों। आरो जोंखौ उननि समावबो जोंखौ सहाय खालामबाय थागोन जों आसा आरो बिसास खालामदों। उदालगुरि बायदियाव माने फेसिलिटि दङ, बक्सिं सेन्टारनि थाखाय नोंथाङा बक्सिं सेन्टार खालामदों, दा माबायदि? दा बे बक्सिं सेन्टारावबो गोबां जोंनि बिटिआरनि मानव गेदेर जोंनि मानगोनां गबिन्द सारानो मैखोम रुल लादों आरो बिथाङानो हलखौबो बनना होनाय जाबाय। आरो इकुइपमेन्ट्सफोरखौ बिथाङानो गोदै लाबोजोबनाय जागोन, बिथाङा खोथा होदों। आरो थानाय आरो जानायनिबो बेब'स्थाखौ बिथाङा खालामना होगोन उननि समाव। आरो बाखि खामानिफोरखौबो बिथाङा गासै खालामनानै होगोन होननानै खोथा होदों। आरो जिबायदि खोथा होदों बेबायदिनो खालामबाय थादों आरो उननि समावबो खालामबाय थागोन। आङो बे बिटिआर सरकारखौ आङो गोसो गोरबोजों हामबाय होदों। इयुनावबो बेबायदि बक्सार ओंखारनो नोंथाङा सिमांफोर दङ? आंथ' एकदम थोंजोङैनो आङो दिनै बुंनो सानदों, जोंनि बिटिआर हालामनि सुबुंफ्रा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबाय बक्सिंआव। जोङो थाबैनो जोङो इन्टारनेसनेल आरो बेबायदिनो एसियान गेम आरो अलिम्पिकआव सहैगोन होननानै आं आसा आरो मिजिं थिदों। आरो आं मैखोमै बक्सिंनि थाखाय जिउ दान होनानैबाबो आङो आवगायलांहोगोन आरो आंनि मिजिं दङ। नोंथाङा जे बक्सिं सेन्टार बेनि मुङा मा आरो बेहाय जुदि फैनांगौब्ला माबायदि? बेयो जाबाय जोंनि बक्सिं ट्रेनिं सेन्टारनि नामा धनेश्वर बसुमतारी बक्सिं ट्रेनिं सेन्टार। बेयो जाबाय जोंनि उदालगुरिनि सिङावनो दङ, पुरान थाना गामियाव। आरो बेहाय जुदि सोरबाफोर जुदि एडमिसन लानो बा फैनो बा सोलोंनो इस्सा दङब्ला आं कन्टेक्ट नाम्बारखौ बुंना होनोसै, 9954497705। बे आंनि नाम्बार, आंनियाव कन्टेक्ट खालामबानो फैनो हागोन। बेहाय मात्र जोङो एडमिसनल' लानाय जायो, जोङो दा मान्थलि फिसखौ जों लानाय जायाखै। नोंथांमोना फ्रियावनो सोलोंनो हागोन। आरो सोरबाफोर बांद्राय दुखियाफोरखौ जोङो बेखौ एक्सट्रायै जोङो माबा मोनसे गभमेन्टनिफ्राय बा डिपुटिसिनिफ्राय जों सावरायनानै किसुमान खामानिखौ जों मावना होनाय जायो। इन्डिभिजुवेल गेमा ओरैबायदि जाहैबाय, बे गाव हारसिंनि जिथुनिखि गावहा जेसेबां खस्थ' खालामगोन माने गावनो बे फिथाइखौ मोनगोन। जायहा माने बादुला माने खस्थ' खालामा बे फिथाइखौ मोननाय नङा। बेनिखायनो इन्डिभिजुवेल गेमखौ नोंथांमोना गेलेयोबा साबसिन आरो बेहाय गोबां माने थाबैनो जौगालांनायनि लामाया थायो आरो दङ।